Hello friends, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरायलायबाय आसा खालामदों नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ ओमफ्राय जोंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय मामिया जाना नै दे हाय होननो दे होनदो सना हाय होनदो दे हाय होनदो हाय सुमान दाउखौ खिथानांगौ गुगुखौ र' खोन्थागोन र' स' लोगोफोर नोंथांमोन बयखौबो जोंनि दिनैनि भिडिअआव बरायलायबाय आरोना आसा खालामदों नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ ओमफ्राय जोंबो मोजाङै दङ ना मामि मा खबर Oto, tatay lemnis to. Look at mane pisalaya. Oh, what are you doing, mami? Tatay bro. Pisalaya mane. Labo, ay na tatay labo. Dalim janen bethada na. Ompre ang daya bina. Dalim lemna hana say. Lemna hani ro. Labo. Ompre look for ro. Nanti mana macam bustu stand yang. Ompre na bilanai dawa. Dawni pisaya. Bai sera na mane. Muya suddo taman. 15टा बिदैयाव 14टा उजिदोंमोन आरोना फिसाया ओमफ्रायहाय बिनि उनावहाय मैयायो माने जोङो बै हांसो फिसाखौ दोननो थाखायनो माने माबा खालामदोंमोन आरोना गलार बैयावहाय फुख्रियावहाय ओमफ्राय बे टाइमाव सैमाफोरा फैनानै जालांजोबदों आरोना खनसेनो माने 8टा जाखादो ओमफ्राय आरो दिनैबो फुङाव मा होनो आङो दै सरबाय थानायावनो आरोना माने आं दै सरबाय थानायावनो सैमाया गलारनिफ्रायनो मासे लाना थांबावदों आरोना दाउ फिसाखौ ओमफ्राय 6टा थानायाव दा माबाल'सै आरोना दा लोगोफोर नोंथांमोननो आं दिनै बिराद मोजां मोनसे गेम खोन्थानो नागिरदों बे गेमानो जाबाय टेक्सटाइल गेम बे गेमाव नोंथांमोनहा गोसो बायदि गेलेनानै आर्न खालामनो हागोन इन्टारेस्टआ दायो दङ नोंथांमोना माखौथो नेदों नोंथांमोना बे गेमखौ गेलेबा नोंथांमोना जोबोरैनो देरहानो हाखागोन फुरायैनो स्टार्ट नामाव थुनानै होदो अब्ला बेबायदि ओंखारबोगोन अब्ला प्ले खालामदो ओमफ्राय बेबायदि इन्टारप्रेस नुगोन बेयाव रिसार्च खालामनायाव जोबोरैनो इजि बेयाव नोंथांमोननि गोसो बेसेबां रिसार्च खालामनो हायो नोंथांमोना बे गेमखौ गेलेनायनि लोगो लोगोनो बेंक एकाउन्टफ्राव आरो गासिबो मोनगोन आरोना नोंथांनि फैसाफोरखौ नोंथांमोना गेलेबानो जाबाय गेलेनो गोसो गेलेबानो जाबाय गेलेग्राफोरनि थाखाय सुबिदानि थाखाय नोंथांमोननि थाखाय 1 लाख प्राइजबो दङ बेयाव गिभ एवे दङ आरोना बेवहाय 1 लाख सोबांनि प्राइज आरोना लोगोसेयैनो आइफन ओरै देरहानो हागोन गोबां बायदि गेलेनो हागोन लिंकआ डिसक्रिप्शनाव दङ नोंथांमोना माखौथो नेबाय थागोन थांदो आरो गेलेहैदो आरोना ओमफ्राय नै लोगोफोर इथिंजायबो जि साफा आरोना इथिंजाय दोङो हांसोआबो 9टा ओमफ्राय बेखौबो बिदिनो आरोना दाउखाफोरानो लांनो नागिरो ओमफ्राय नै फिसालाया भिडिअ खालामगासिनो हाय गाइस होनगासिनो आरोना ओमफ्राय बोराया दाउनो आदार होनो लाबोदों नै जोंहा नै फैसा थाखा गैया नालाय न'खौनो दासिमबो लुफुंनो हाला आरोना नै आं दायो दालिम लेमनिसै दालिमखौ आं काट खालामसै नै माने ओरैहाय हाबाथाय बिराद साफा जायो दे आङो खालामग्रोनानै लानि दे ओइ बायगोनलै मामि बायगोन ना रोसि गोनांथार जायोलै नै बिराद रोसि दङ ये देखिए गाइस बरिया नै मोनसेबो गुब्रुआसै जराव ओमफ्राय नैयाव एख्ल'नायाव मोनसे गुब्रुबाय र' मामि आं लिमगोरनि ना ओइ गुबुखौ होय थां ना एम्बु दालिम लेमनो रोङाबा नै लोगोफोर आंनिफ्राय नायनानै ला बरिया रोंगौ आं बिराद सराथार नै आं जाग्रोसै नामा मा रोसि गोदैथार र' नों इयावनो गेलेथ'रा आं इखौ लेमगोरनि ना गाइस नै आंना जाबाय ओमफ्रायहाय नै आंनाव दानि आं जानायाव मोनसे कालार गोलैनायानो नै माबायदि दसेनो गोसोम जाबाय आरोना बिराद लेथ्रा बे दालिमनि कालारा खारखाया आंनि आखायाबो दा दालिम लेमदो नालाय गोसोम जाजोबसिगोन आरोना कालाय जाबायथ'ल' मोनबाय खर गिदिं माबायसा फैसा मोनो 1 2 3 सोनो नागिरदों हांसो आं इयाव नेथेनोसै होमबा टिं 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 टिं
Oh, no, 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 no. ये बाबूराव का स्टाइल है तुले Thank you so much लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै मानो होनब्ला आङो बेनिफ्राय भिडिअ लाबावाखैमोन आरोना ओमफ्रायहाय आङो आसखान्दा बेखिनियावनो दोननोसै आरोना नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे लाइक खालामदो आरो शेयार खालामदो आरोना ओमफ्राय माबायदि मोनखो कमेन्ट्स खालामदो लोगोफोर थेंक इउ so much